나무 법적지 세치리제 치리제 그걸 꼭 가서 주디 치리 government 주디 우리 सरकार 주디 치리 일레क्ट government 주디 खाने ये मामला जो सारा ती पर next hari kan nai lemon na joran nai nor ko ai na ko thang Kota cuma, naik di ta mo na ni mia. gom yel thang mo ta mo na ta mo na nok na go la ba na go ti ta mo na tu ma ni ma kam yang ni ai na ni lu pa जों ताबुन जों विशेष खायै दुइ बोसोरावमै जों देरमा फोर एकदम मुल दाबि गैया देरनानै साननाय जों गामि गामि था दमानि न'था दो साव जों अ हा दंखे अ दफ दंखे अ हा चिनजाबो दंखे अ दफ दिया गावगामबो सागिरि दै नक जों बिसोरबो माने मानहासि हा नांगौ दफ नांगौ अ हाइटेके 70 बोसोरावमै जों किबा सचे बन्सित जों एक समायाव 80% दंमोन 90% दंमोन जों गोमा 30% जों अ जराबो जों बुबारा लगिरियावै जों दाबि साने जों जदि जों जगिया तेबारान दाबि जों दुबि हांगे जों तेबारा सार 33% खाना 25 खाना 20 नाय 2026 डिलिमिट सानुनाय एससी कमिटिनि सुसुदा कमिनाय आपके जों मात्रता बको लगिमा दमासि गोमा सीपीएम बीजेपी को फेन जरा को फाइनासि आरो सीपीएम आजबो खायलाका 25 बोसोर परिन खाया आं बको मा खायनो सामसो गाहाम सामसो ai ai phajing thang ya ta mo मांगयाम तया सारा तेब्रा ग्रेन सालाय दङ एकमात्र हा नांगौ दफा नांगौ देरा तेब्राले नांगौ अ हा नांगौ दफा दंखे देरा तेब्राले अबे साखिनि नाव खहाय दब्ले जों हा नांगौ जोंहा बगै जतन ताबु सगाव देरा तेब्राले बा जों जबा खालाय दं हामबाय माने ग्रेटर तेब्राले नाना नि के हाबांगो फायना नांगोन नाय आबो आबादा लामां नाय नरो दुद नै आबोगा जों एडिसि जों फाइमा जों लग जों फार्स्ट अडिसन नखना जों देरा तेब्राले जों एडिसि नि को या